बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय जथाइ सोरखारनि 1 बोसोर आबुं जानाय खुंथाइ हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै क'क्राझाराव नुजाथिफैयो। क'क्राझाराव नुजाथिफैनानैनो बिथाङा थोंजोङै चान्दामारियाव थांनानै गोदानै बानायनाय आइटि पार्कखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांजों लोगोसे दंफायोमोन मिरु मन्थ्रि दर्शना जारदस आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि गिबि मन्थ्रि बिथाङा क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बानायनाय अरायथा नङै हेलिपेडआव ओंखारफैनायनि उनाव मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि आरो जिरन बसुमतारी बिथाङा गिबि मन्थ्रिखौ आर'नाइजों बरायो। गिबि मन्थ्रि बिथाङा आइटि पार्कखौ बेखेवखांनायनि उनाव बिटिसि सेक्रेटारियेटनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार माला बावो।